sir tinaro tam ni baga family जों फाइमान निखे और तिनि चिनि खवाई डिविजन नि होते एंटी ड्रग्स बागे बरो स्टूडेंट नो बको खालाम बागे नारमनि जों और स्टूडेंट नो बागे एंटी ड्रग्स तो खाइके न आउ पर जों हाइनु करो कलम क्लासरूम बको फैन करे दिन खपला जरा स्टूडेंट नो स्कूल पढ़ना से खाइके बं कलम ति मं से टाइम थांग बरो परो स्कूल बरो बरो कंसंट्रेट खाइना मन बागे जों तिनि मास्टर मालाय अमर अमर से दोदे दोदे खाइमान जा खाइमान बागे जों खाइको नरो तिनि दा उमित संग्रह दङ बर'आव गामियाव जायो बर'नो आन्दारा संग्रह साइकेल कामले नायै दसे दसे जेनांमोननि खायनायनि बागै और एसएमसी कमिटि रावबो जों बर'नो मालायनाय जों अरनि एसडीएम डीएम बीडीओ एमएलए जा नांमाने सुजाबो मालायै बंग स्कुलनि जे प्रब्लेम दंमोननि जों दसे सल्व खायमोननि बागै जों चेष्टा खायनाय कारण जों बेहाथ' टीआईएसए बुंजे स्टुडेन्टनि मेटर नायो हमसिनि रेसपन्सिबिलिटी जों जत स्टुडेन्ट दङ सेफ्टी जत कामरे क्लास खायमान दं बर' स्कुलाव जत কিছু कामरे फेसिलिटीज मान दं जेरै जत स्कुलाव रिजारि दङ आमन बागै जोंनि अजागा मावनो हाय मालाय जत बायनो जों मालाय थांगा अजागा सामसिम बर' मैदान खवाय जों दिनै चिनि खवाई डिविजन नि टीआईएसएफ दंनाय र अजागा स्कुलाव ताउबर काउना स्कुलाव थाङै एंटी ड्रग्स नि बागै जेटा चिनि ताबुक त्रिपुरा बसंरक बा चिनि त्रिपुरा हास्तो जेटा चलि दंमानि आमनो मोथांनानि बागै चिनि जत सिखला आमचारनो जे चेरावनो स्कुलाव परि दंनाय ताबुबंनि सोलोंनानि जरा आ सोलोंनानि जरा बर ताबुक लामा काहाम दङ हामिया दङ ब लामाव थांनाय आमनो जोंखि जादे गाइड खायमानो डाइरेक्शन दबंनो कामरि मानो हिनै जोंतिनि कायसा और एंटी ड्रग नि बागै संगजांमानि आमन बागै जों और तिनि फाइ जत स्टुडेन्ट जे मालाय बावै कक सालायमान आमो तो चिनि और खवाई डिविजन नि कनभेन्ट दङ ब साइमाननाय जों बें खायगा जों जागा तिनि फास हायगा बंनो जों जत जागा थांमान बागै जरा दिमाया तो आंनि बर खाय दङ तिनि जरा थांमान बागै आं जागा फाइ बरबाय मानजाखा तारपर जों एंटी ड्रग्स नि लगिनो चिनि जागा जों नुखा स्कुलाव प्रपार ताकफानो कामफाय क्लासरूम करिखो जेटा जत स्कुलाव तंना नांमानि फैन करै तीन अनेकटा कपला चिनि बुरि बररंनि सतिमा नगरक अमो अनेक साया अमरंनि बागै जों आं जेफोर स्कुल विजिट खायगा क्लासरूम विजिट खायगा जों नुजाखा आमन बागै जों हेडमास्टर साबै कक सावयाखै स्कुलनि बागै बोसो फानतं बाहायगाव सामब्रनो पायरि मानाय अमरंनि बागै जों चाइतगै तिनि जागा नायलाय कक सालायखा